हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय ब्लॉग गिबियावनो आंनि ब्लॉगाव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरग्रोबाय गुड मर्निं लोगोफोर आङो क'क्राझाराव दंफैयो दा सिम्बोरगाव थालिरबारियाव दै सान्थि लानो फैदों लोगोफोर जोङो कार्बिआंलंनिफ्राय फैदों लांहिननिफ्राय गणेश फोथार आरो बगादल जानानै नै बेबो आदायाबो आंजों दंफैयो लोगोफोरनि जों कार्बिआंलंनिफ्राय फैनाय गारिया ट्रेभेलार पेट्रलाव मोनसे ओमफ्राय आरो बैबो आल्ट्रा बेयो लोगोफोर आङो दंफैयो क'क्राझार सिम्बोरगाव थालिरबारियाव फैदों दै सान्थि लानो ओमफ्राय आंना गारिया नै बेनो बे गारियाव फैदों आङो कार्बिआंलं लांहिन गणेश फोथारनि आङो ओमफ्राय बगादलनिफ्रायबो फैदों गामि मोनथामनिफ्राय गामि मोनथाम लोगो लानानै जों फैदों मानसि होंगो दोंगोबो जाफैबाय जों हरनि 10थायाव गाखोदोंमोन जों लोगोफोर ओमफ्राय समबार दिनै फुङाव 5थायाव मोनफैदों आरो गासिफोरा नैबेयाव दं दुगैखांबाय लोगोफोरा आदामोना दङ बेयाव नास्ता खालामदों ब्रेड जादों ओंखाम उखैनानै ब्रेड जाबाय बेबो जाबाय आदाया ओंखाम उखैयाखै नों आदा मा जाखो जाना फैखांबाय नालाय दा एसे जाबाय आङो ओमफ्राय दा जायै लोङै दा दुगैनानै दा सान्थि गेलेनो थांसिगोन आरो मालायफ्रा जासिबो जेबो जाथ'ला जाथ'ला आङो 8:30निफ्रायसो होयोनो नेगासिनो दं लोगोफोर दा 8:30आवसो होयो दा कमिटिया मोनफैयाखै कमिटि दं कमिटि फैबासो मोनगोन आरो टिकेटखौ गासै जोङो 45 जन फैदों मोनसे बासाव बिनो बे बासा बेफोरबायदि बासाव फैदों जों गुबुन तामाम गारि फैदों दै सान्थि लांफैग्राफ्रा जमा जाबायानो बे कपन होथ'वाखै 8थानिफ्राय होगोन आरो माथो लाइन जाबायानो टिभि जाबाय लागासिनो दं कारफोरा दिनै बांसिनानो कार्बिआंलंनिफ्राय फैदों लांहिननिफ्राय आंबो लांहिननिनो कार्बिआंलंनि आल्ट्रा लाबोदों नै होंगो दोंगो जाबायनो लाइन जाबाय जमा जोंनि पार्टि माथोनो जोंना पार्टिफोरा जिरायनानै दं जोंनि पार्टि जा गय फाथै लानाय दावराव लाबाय ओइ लाफैगौ 10 थाखा कपन लादों लोगोफोर बेयाव
लाइन जाबाय ने लोगोफोर लाइन जागोरबाय गामिनिबाबो एसे बुंनोसो हालायलायनाय जानो नागिरो नालाय जमा दै सानथि लाबोदों होनबा 캠핑 खेबसे जानायखौ सामब्राम पियास सामब्राम पियास सामब्राम गुफुर बेदरनि जानायनि आरो थावखौ गासिबो सोलिजोबगोन हाइजें हुइजें गासिबो सिरा सोलिजोबगोन बेदर बाद सोलिजोबगोन खालि बेदर जौ बेदर सामब्राम गुफुर सामब्राम पियास ना औ बे गासिबो बेदराव थांजोबबाय माबा खालामनांगोन ओमफ्राय जानोसैबा एसे थाथ'नोबो हायोनो जाथ'योब्ला थाथ'दो खिन्थु दिनैनो लोंनाय दिनैनो जानाय दा खालाम दिनै लोंलायबाय गाबोननो जालायबाय बिदि दा खालाम माने नोंनि बेमाराबो जेबो मिथिनाय नङा होमबा थाबसिनो थारमाने मथा मथि लोंथारोबा सप्तासेसो लोंदो एखेबारे सानब्रै सानबा गेजेराव थाखांनानै जायो माने जाखालि ओमफ्राय दोनदो ओमफ्राय आलासि दुमसिखौ फैयो न'खराव बायसान्स खबर हरखालायो बेयावबो आलासि फैयोबाथ' दा लोंखासै आरो दोनथ'दो आरो नों आलासि जाहैगोनबा बेखौ गालांथ'दो दा लोंसै नों बेदर जाखाहैखागोन आफा सामब्रामफोरखौ दांनो मोनगोन नामा दांनो मोनो फायखारिफोर दा मानो दांनो मोना जा दा जानो गायनो दङ दांजायो खालि जानोल' मोना आरो दांनो मोनो बेदर फायखारि खालामो ना सामब्राम फायखारि खालामो ना जौ फायखारि खालामब्रा माने बेखौ लोंबा दा जाल' होनदों आंथ' जौखौ दिनै सेरथारा बिदि खालामो दांदो दुंदो खालायबानो जाबाय खिनो ओंखारनायाथ' मानो खिनो ओंखारनो खिनो ओंखारब्ला दा खिखालांदो आरामनो मटर सायाव दोननानै ओमफ्राय खिनो ओंखारथारब्लाथ' माथो खालामनो दे बेगाव आराम सोदो बेगाव सोनानै लाखाबाय नालाय जे जायगायाव दोनबाय बेयाव दोन खिन्थु नों बै जायगायाव दालांखा हिसाब खालामनाय मानायफ्राव दालांखा दा दांसेबो बेगावनो दोन ओमफ्राय नोङो जेन'बा नों खिथारसिम खुलिबाथ' हानो जेन'बा दैयाथ' थाखायोना दैफ्राव जेन'बा एसे माबास्रोनानै खालामनानै नेम बायदि खालामबानो जाबाय खालामनानै ला जायो बेफोरबो जायो सानसे सारनाय बायदि खालामना लाबानो जाबाय लोगोफोर जोङो एन्ट्रि जाबाय दायो हाबबोबाय सिङाव गेटआव लाइन जाबाय दं जोङो लोगोफोर दै सान्थि लाग्राफ्रा लाइन नै लाइन जाजोब्बाय जोंनि ग्रुपआ लाइन दंजोबो साफा कार्बि आंलं पार्टि सब कार्बि आंलं लाङिनि सब बयबो लाइनाव दंजोबो दै सान्थि लाग्राफ्रा बिजाबो दं लाइनानि उमेश नार्जारि लोगोफोरनि आदा उमेशआ भिडिअ बानायगासिनो दं ब्लग बानायगासिनो दं नुबायना आदा लोगोफोर जोङो मोनखांबाय दै सान्थिखौ लानानै बाहेरायाव ओंखारबोबाय
दा गारियाव थांनानै जिरायनोसै लोगोफोर बिसिमसै आं ब्लगा अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो बाय बाय।